हाब माहाय दावरावबो सिखारनो हाबसैलाय नयथामानि जालायलांबाय आं सोमखोरनोसो फन हरसैलै खनसे हाब सोरावबोब्रा रोखोम जादोंलाय उन्दुनायखौ डिस्टार्ब हेल' मा खबरब्रा एथ' फुङावलाय ओइ सोमखोर हाब दाबो सिखारनो नोंलाय नयथा जालायलांबाय नै हाब फाग्ला दिनै रिजाल्ट दिनना मोनथिया नोङो हा नंगौ नामा आइया आं बावनासो दंमोनलै दिनै रिजाल्ट दिनमोन ना जारलालै नोंबो औब्रा दिनैनो रिजाल्ट दिना औ सि दे फैदे आंनि रुमाव फैदे ज' नायनोसै दे दे होमबालाय आङो लोगोफोरखौ लानानै थांगासिनो दं औ दे फैदे दे है जारलालै ओइ ब्र' निउटन ओइ निउटन औ ब्र' मामोन ओइ थुदो बे सोमखोरनि न'आवबा जों ज' रायज्लायनोसै नामा ज' नायनोसै बायदि फैदोंहाय ए गासिबो फैजोबखाबाय दा उरा फैजोबबाय थुदो बिदिबालाय बा सोरबा माथो दंफैजोबोलाय पासिगासिनो दा होमबा दिनै रिजाल्ट दिनब्रा एसे एडभान्स मोनहैनांगौ बेफोराव देलै दे आसोलफोर दे जिरायदो नोंसोरबो ओमफ्राय बे फाग्ला सानैलाय फैगोन ना फैया निर्मलजों फुंखाजों ओइ मालाय बिसोर सानैजोंसो नायनोलै नोंजों नायानो रिजाल्टखौ आसोलफ्रा ओइ बिसोरलाय माथोब्रा रिजाल्ट मावनायाव बे एखेसो बेनो बे दे जाबाय दे रिजाल्ट नायनोसै टाइम जालायलांबाय हाब दिथुनबा बोरै जाखोब्रा रिजाल्टआलाय होद गैयालैबा माथो गाज्रिसो फैबाय नै रिजाल्टआनो होद बा गैयालै नै आंनाबो बेगसो फैबाय नै मारै जाबावनांगौथाय हाब बामोन बोरै जाखोब्रा रिजाल्टआलाय खुनुरुखुम पास जाजोब्बायलै बा एखेलै आंनाबो बिदिनो आंहा बिदिनोलै खुनुरुखुम पास जाबाय हा नोंसोर सानैना बोरैथोब्रा रिजाल्टआ माथो सिरि मा बुंबावनांगौब्रा आसोल माथो बेगसो फैबाय नै हाब बेथ' आसोल नोंहाथ' एसे एडभान्स मोनदों बिदियाव एडभान्स लायमोनमोन नोंहा रिजाल्टआ मारै जाखो गैयालै बा रिजाल्टआनो गाज्रिसो फैबाय नै माथो साला दय मालायखौ गोरा बुंनाया दासो जाम्बा नोंथां मालायखौ जाथा होनालै दे बिदिबा थाथ'लाय दे सोमखोर होमबा थाथ'लाय दे हाबाब बा शिलंआवसो फरायनो सानलायबायमोनलां न'नाबो मानिखाबायमोन दा मा मोखां देखायबावनांगौ आंलाय नोंनाल' नङालै बा आंनाबो बिमाया गामिनि प्राइभेट स्कुलाव बिएससि जोबब्ला मास्टार मावनो रायलायखाबायमोननो बेथनाबो 10,000 खामोननो ओइ बा जों सानैनानै फेल जादोंबा ओइ निर्मलजों फुंखाजोंथ' पुरा फेल जाखागोनलै बे गेरेन्टि औ बा बिसोरथ' हरसे एम्बु बुयोमोनलै सम नाबो गावहैबावोसोमोन बिसोरथ' फाक्का फेल जाखागोन बे रिजाल्टआथ' नायखिनो गोबां पास जाबायलै जोंहा
आं खासिया जायो एथ' सासे एथ' थगास बारिं गेलेनानै बै दामरा माखासेफोरनासो माबायदि जाखो नायनायसै नामा पास जागोन नांगौ बिसोरबो माने बिराद फरायो थौ नायनायसैबा थौ माला थौ दामराफोर बोरै बोरै जाखोब्रा रिजाल्टआलाय हाब माथो आसोलफ्रा फैबाय नै हाब दामाबो रिजाल्ट बोरै जामारखो मा सिरि सोरबा नोंसोरलाय मा दुखु खालामबायखो गैयालै माथो गाज्रि जाबाय सानैनाबो माथो बेगसो फैबाय हाब बामोन एथ' फरायग्रा मानसिफ्रा सानैबो बोरै बेग फैखोब्रा एथ' फरायो नोंसोर औलै बा माथो खालामबावनो हाब नोंसोरलाय माथो हरसे हरसे एम्बु बुथारबाय थायोमोन ना देहैबाय थायोमोन नोंसोरखौ फरायनो नुथारामोन आं बोरै पास जाखो नोंसोरलाय जाम्बाफोर दानि जुगाव बिदि एथ' फरायनानैल' जायालै एसे फर्मुला थानांगौ नङा बोरै पास जानो बाथ्रायाव बुंनाय दं खाफाल थायोबा ना गोरानाबो बिदै दैयोनो लरग'फोर मोजां फरायालै नोंसोरो हाब बा मा फर्मुलाब्रा जाम्बाफोर निर्मलनि बिदि आदब खायदाखौ फर्मुलाखौ नोंसोर मिथिगौ बिसोर मिथिगौ जाम्बाफोर आंनि सिगाङाव सोर दं सानदों नोंसोरलाय सासे टपार क्लासनि नोगोर साइस बिराद फसायखोमायोमोन आङो बुंनानैसो लानो हायाखै नोंसोर फरायाब्रा गोसो होनानै गोदाव सोराव फरायलाबायो ओरैनो सानसे मानि खिथु सालायनाय टेबोलाव जिरायो ओमफ्राय फुंखा नोंलाय बोरैथो पास जाखो हैद जाम्बा दहायनो निर्मलानो बुंखाबाय खाफालाव थायोब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननानै आंबो बेबादिनो साखाथियाव थानायफोरनिफ्राय नायखि नुखि खालामनानै लिरबायब्रा आरो बेल' नङा जाम्बाफोर फरायनाय टाइमाव फरायनांगौ जानांगौ टाइमाव जानांगौ मोसानाय टाइमाव मोसानांगौ गेलेनाय टाइमाव गेलेनांगौ एम्बु बुनाय समाव एम्बु बुनांगौ बेफोरबायदिनो गासिबो अलराउन्डार जानांगौ बेबायदिनो नोंसिनि बायदि हरसे थारला सानसे थारला फरायनानै बिदि जायाब्रा बेबायदिबो थाखो दामब्राफोर रिसिभ खालामनानै नायनायदो बेखौनो मावदो औलै बा जों बेखौनो खालामनांसिगोन रिसेकसन खालामनांसिगोन जोङो इउनिभारसिटियाव थांनानै नङाबा जों न'आव मा मोखांजों नुजाहैबावनो गिबियावनो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम हाजासे साबायखर होनाय थाबाय दा बे भिडिअनि गेजेरजों एबा बे भिडिअखौ जोङो सोरनिबा जिबनखौ लानानै एबा सोरनिबा बेबायदि सोरखौबा थांखिनानै जोङो खालामनाय जायाखै नाथाय एन्टारटेनमेन्ट लाबोनो आरो लोगोसे मोनसे गुसुं मेसेज जों होनो सानदों बेनो जाबाय जोङो एज ए स्टुडेन्ट लाइफ जों फरायनायजों लोगोसे जों गुबुन गुबुन एक्टिभिटिसफोरावबो जों बाहागो लानांगौ नाथाय बे नङा जे जों फरायनायखौ गारनांगौ जोङो एज ए स्टुडेन्ट लाइफ जों अलवेज जोङो जोंनि फरायनायखौ जोङो सिगाङाव दोननानै जों गुबुन गुबुन बिथिङावबो जोङो टाइम होनो नांगौ जोबनायावहाय दा लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो गोजोन्थों गोजोन्थों उदां